पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर गिबियावनो फुंबिलि समनि खुलुमनाय जासिग्रोनोसै। ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमो नमो। दा लाइमोनफोरा समाजनि थाखाय मानो गोनां? लाइमोन बैसोआ मानि थाखाय धोन जाखो? जोङो गिदिर गोलाव गेदेमा सुबुंफोरनिफ्राय जों खोनायो दिनैनि लाइमोनानो गाबोननि दैदेनगिरि होननानै। बे बाथ्रा बाना मोगथां जानांगौब्ला, दिनैनि लाइमोनफ्रा गाबोननि दैदेनगिरि जानांगौब्ला माबायदि जानांगोन जों साफ्रोम लाइमोनफोरा? दैदेनगिरि जाहैनो थाखाय बेनाव मा गुन थानो नांगोन? बा समाजनि सासे धोन, जोंनि सम्पति, जोंनि सुबुं सम्पद जानो थाखाय सासे लाइमोनाव माबायदि गुन थानो नांगौ? आङो बेखौ सुंद'यै फोरमायलांनोसै। आङो बुहुमनि सानैसो लाइमोन सम्पद बिसोरनि नामखौ लाग्रोनि। बिसोरो मा मा मावनायनि थाखाय दिनै जोंजों सासे सम्पति हिसाबै जों दिनै बिथांमोननि मुंखौ लाबाय थानो गोनां जायो। सानैसो लाइमोनफोरनि मुं दं, जों मिथिनांगोन बिसोरो लाइमोन जानानै बुहुमाव मा अबदान होलांखो जोंनो। दिनै बिसोरो जोंनि सम्पति, जों बिसोरनि नामखौ दिनै लानो गोनां जायो। बे मुंफोरा जाहैदों ज'आन अफ आर्क, बुहुमनि 13 बोसोरनि सासे गथ', 13 बोसोरनि सासे गथ'आ गंसे रायजोखौ उदां खालामनो हानाय गोहो बेनाव दङमोन। 15 जौथाइनि सासे 13 बोसोरनि गथ', फ्रान्सजों इंलेन्डजों इंराजफोरजों दावहा नांबाय थानानै 100 बोसोर दावहायाव नांनानै जोबथा समावहाय बे 13 बोसोरनि सासे गथ'आ फ्रान्सनि बा फरासिखौ इंराजफोरनिफ्राय उदां खालामनो हानायाव हेफाजाब होदों। जायनि थाखाय फ्रान्सआव फरासियाव बे जन अफ आर्क गथ'खौ जेब्लायबो माहारियारि हिर', माहारियारि जोहोलाव होननानै रायखांबाय थानो गोनां जादों। हिनजावसा गथ', सासे 13 बोसोरनि गथ'आ सासे गंसे हादरखौ बोरैहाय उदां खालामनो हायो? बे साधारन गुन नङा। होमबा बै फ्रान्स फरासि हादरनि थाखाय बै जन अफ आर्कआ धोन, हादरनि धोन जानानै दङ। रायखांजाबाय थानाय सासे हिनजावसा गथ'। बेखौ 1429आव इंराजफोरा हमनानै 1430आव गोथाङैनो सावथारदों बेखौ इंराजफोरा। बिनि थाखाय हादोरनि थाखाय सासे मुंख्लं 13 बोसोरनि हिनजावसा गथ'। बेनि उनाव आं बुंगोन बबि फिशर। बबि फिशरा सोरमोन? सासे लाइमोन सम्पद, बुहुमनि बयनिख्रुइ गोफाद मेलेमसिन गोनां, बयनिख्रुइबो स्ट्रं माइन्ड गोनां सासे गथ'। 15 बोसोर बैसोआव बियो दाबा गेलेनानै, चेस गेलेनानै बुहुमनि गासिबो गिदिर गिदिर गेलेग्राफोरखौ फेजेनजोबनो हानाय 15 बोसोरनि सासे हौवासा गथ'। ओरैबायदि स्पिड बिनि माइन्डआ, ओरैबायदि गोख्रै, ओरैबायदि केपचार खालामनो हानाय सासे गोख्रों माइन्डनि गथ'। दिनै बुहुमाव दाबा गेलेग्रा, खेला गेलेग्राफ्रा बिनि नामखौ लानांगौ जायो। ओरैबायदि गोख्रों गथ'। बेनि उनाव मुं लागोन आङो लुइस ब्रेल। लुइस ब्रेलआ 3 बोसोरनिफ्रायनो मेगन खाना जादों। जोनोमाव मेगन नुदोंमोन, 3 बोसोरनि उननिफ्रायनो मेगना खाना जादों। बेसारा मेगनानो नुवा जादों मोनसे बेमारनि थाखाय। नाथाय फरायनो गोसो, लिरनो गोसो, थांनानै थानो गोसो जानाय सासे गथ'। बियो फरायनो गोसोबाबो मेगन नुयैनि थाखाय फरायनो हायासै। नाथाय दांग्रोम ABCD बियो आखर बानाय दिनै बुहुमाव ब्रेइलि लेंगुवेजनि बिफा।
ब्रेइलि लेंगुवेजआ माखौ होनो जै मेगन नुयि मानसिफ्रा जे फरायो ना मोनसे लिपि दं मेगन नुयि खानाफोरनि थाखाय बे ब्रेइलि लेंगुवेजखौ बे 15 बोसोर बैसो जानाय लोगो लोगो बै लेंगुवेजखौ दिहुननानै दिनै बुहुमनि गासैबो मेगन नुयि खाना सुबुंफ्रा बै ब्रेइलि लेंगुवेजजों फरायनानै डक्टरेट जादों बा बै 3 बोसोरनिफ्राय खाना जानाय बे लुइस ब्रेइलिया बुहुमाव दिनै सोरां होलांदों बयनिबो मेगन खाना सुबुंफोरनि थाखाय दिनै गासैबो मेगन नुयि सुबुंफोरनि थाखाय सासे गिदिर धोन जानानै दङ लुइस ब्रेइलआ 15 बोसोरनि सासे सेंग्रा मेरि सेलिया बुहुमनि उन्दैसिन गोख्रोंसिन सासे लिरगिरि होननानै सिनायथि मोननाय 18 बोसोर बैसोआव गांसे सल'मा लिरनानै सिरि सिरि लिरखोमानानै फोसावाखैमोन बियो नाथाय उनावहाय जेला 21 बोसोर जायो बा बिनि सल'माया बेरखाङो नुजायो फोसावजायो बुहुम बिख्यात जाबाय बिनि बिजाबा सासे 18 बोसोरनि लिरगिरि दिनै बिथांनि मुंखौ रायखांनो गोनां जायो बिथांनि मुंखौ बयबो लिरगिरिफ्रा रायखांनो गोनां जायो बेनि उनाव आं मालाला युसुफजाईनि मुं लागोन पाकिस्ताननि सासे हिन्जावसा जायखौ तालिबानफ्रा गुलि गावदोंमोन नाथाय बुथारनो हायाखैमोन दिनै बुहुमनि बयनिख्रुइ उन्दैसिन गोजोननि शान्तिनि नबेल बान्था मोननो हानाय पाकिस्ताननि सासे हिन्जावसा मालाला युसुफजाई हिन्जावसाफोरनि सोलोंथाइनि मोन्थाइखौ बुहुमाव गसंख्रांनानै बुंनाय 11 बोसोर बैसोनिफ्रायनो बियो हिन्जावसाफोरनि उदांनि थाखाय हिन्जाव हारि माहारिनि फरायनाय सोलोंथाइनि थाखाय माथो होबोनाय आवाज दैखांबोनाय गिनो रोङै सासे पाकिस्तानी हिन्जावसा मालाला युसुफजाई दिनै बुहुमाव बियो बयनिख्रुइ उन्दैसिन नबेल बान्था मोननो हानाय सुबुं पाकिस्ताननि थाखाय आरो गासै बुहुमनि हिन्जाव माहारिनि थाखाय मालाला युसुफजाईआ सासे धोन बेनि उनाव जोंनि भारतनि माखासे पन्डित महापुरुषफोर दं राम जाय रामा रावणखौ बुथारदोंमोन बे समाव बिनि बैसोआ लाइमोनमोन सेंग्रा समाव बियो रावणखौ बुथारनानै अहंकारखौ अधोरोमखौ फोजोबस्रांनानै अयोध्यायाव शान्ति रायजो गायसननो हादोंमोन कृष्ण अहंकारनि राजा कंसखौ बिमायखौ बुथारनानै बियो लाइमोन बैसोआवनो माने गावनि रायजोनिफ्राय अहंकारखौ फोजोबस्रांनो गावनि रायजोआव शान्तिखौ गायसनदों बे समावबो बे लाइमोन बैसोमोन बेनि उनाव दंबावो स्वामी विवेकानन्दनि मुंखौ रावबो मिथियै गैया सासे लाइमोन बैसो समावनो आमेरिकायाव थांनानै 1893 मायथाइयाव भारतनि वैदिक संस्कृतिखौ सारा विश्वनि मानसिनो फोरमायनो हानाय फोरमायथिनाय सासे गोहोगोरा बिबुंथिगिरि गोहोगोरा बिजिरगिरि बुहुमनि गेजेराव हिन्दु संस्कृतिखौ गुनो रोङै गोगोम गायसननो हानाय गिबि सुबुं स्वामी विवेकानन्द बै समावहाय भारतनि संस्कृतिखौ हिन्दु धोरोमखौ भारतनि सुबुंफोरखौ बुहुमनि मानसिफ्रा नासयोमोन नेवसियोमोन नाथाय जेब्ला स्वामी विवेकानन्दआ आमेरिकायाव थांनानै हिन्दु संस्कृतिनि फारसे गुवार गोथौयै बिजिरनो हायो अब्लानिफ्रायनो बुहुमनि गासै हादोरनि धोरोम गुरुफ्रानो भारतनि आथिं सिङाव भारतनि आथिंखौ हमनो गोनां जाहैदों सासे लाइमोन बै समावहाय वीर भगत सिंहनि नामखौ रावबो मिथिया नङा बयबो मिथिगौ 17-18 बोसोर बैसोआव इंराजफोरजों फासि होजानाय इंराजफोरनि हेंथायै जुजिनाय सासे भारतनि जोहोलाव लाइमोन सेंग्रा मंगल पांडे बै समाव ब्रिटिशफोरनि ईस्ट इंडिया कम्पानिनि ब्रिटिशफोरनि आर्मियाव साखरि मावनायमोन मंगल पांडेआ नाथाय ब्रिटिशफोरनि उदखारखौ सैनो हायैनि बियो सानसेखालि गावसिनि ब्रिटिश उदखार अफिसारखौनो गाग्लोबनानै हमजानानै बियो फासि होजादों मंगल पांडे बुथारजादों सेंग्रा सम बे समाव बिनि बैसोआ 20-21 बोसोरल' जादोंमोन गावनि जिउखौ बलिदान होनो हानाय सासे साहसगोरा जोहोलाव सेंग्रा आसामनिफ्राय सासे दं कनकलता हिन्जावसा 14 बोसोर बैसोआवनो इंराजफोरजों बै दैगाजुलियाव गावथारजानाय सासे गिनो रोङै हिन्जावसा सिख्ला असमिया सिख्ला आसामनि गावनि हादोरनि बिमा हादोरनि थाखाय गावनि जिउखौ बावनाय गिनो रोङै आसामनि हिन्जावसा जायनि मुंखौ जों दिनै लाबाय थानो गोनां जायो कनकलता अनुरिमा
अरुणिमा सिन्हानि नामखौ बयबो मिथिगौ हयथ' सोरबा मिथिया जानो हागौ दिनै जों बिथांमोननि नामखौ मानो रायखांबाय थानो गोनां जायो आथिं थोंनै ट्रेनावहाय एक्सिडेन्ट जानानै दानस' जानाय आथिं गैजायै सासे सिख्ला नाथाय थैनायखौ माने गिनो रोङै अरायबो थांनानै थानानै मोजां मोनग्रा हाबिलास गोनां सिमांखौ जाफुंनो गोसो जानाय सासे हिनजावसा आथिं गैजायै माउन्ट एभारेस्टखौ गाखोनानै बे बुहुमनि बयनिख्रुइबो माने देरहासारनायखौ दिन्थिनो हानाय साहस गोरा जोहोलावजो जों बिसोरनि मुंखौ रायखांबाय थानो गोनां जायो जोंनि दिनैनि समाजाव बेफोरबायदि साहस गोरा लाइमोन दंना गैया फरायनायावनो होन समाज फोसाबनायावनो होन धोरोम फालिनायावनो होन बेफोरबायदि गोहोगोरा साहस गोरा अरायबो रायखांजाबाय थानाय सम्पति हिसाबै बाहायजानाय जोंनि गेजेराव लाइमोना साबैसे दङ दा जों बेखौ साननो बिजिरनो गोनां सम जानानै फैदों जियानो हक आङो बैसोरनि नामखौ लाग्रोबाय फरायनायनिफ्राय लानानै गेलेनायनिफ्राय लानानै बायदि बिथिङाव बिसोरो दिनैसिमबो धन सम्पति बायदि जोंजों रायखांजाबाय थायो दिनैनि लाइमोनफ्राबो बेबायदि जानांगौनि गोनांथि सम सफैदों लाइमोनफ्रा मोननै लामाजों थाबायो मोनसेया गेबें लामा मोनसेया खेंख्रा लामा जाय लाइमोनफ्रा गेबें लामाजों थांदों बियो गावनि देरहासारनायखौ मोनहैदों जिउनि गोजोननायखौ मोनहैनो हादों जाय लाइमोनफ्रा खेंख्रा लामाजों थांबाय थादों बियो जेब्लायबो गाव हाखरथिं थाबायलांबाय थादों बियो दुखु सैनांदों खैफोद सैनांदों मानसिफोरनि सावैनायखौ मोनदों मानसिफोरनि हिंसायनायखौ बियो आजावनो गोनां जादों बेनिखायनो जेब्लायबो बे मोननै लामानि गेजेराव मोनसे लामाखौ जों सायख'ना लानांगौ जाय लामाया जोंनि लाइमोन बैसोखौ समायना खालामो लाइमोन जिउखौ देरहासार खालामनो हायो लाइमोन बैसोखौ जोबथानाय रंजानायखौ हैनो हायो जोंथ' दिनै नुयो सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि रंजायो दायो ओरैबायदि खुसि जायो बे रंजानाय खुसियावनो बै समाव जाय समाव रंजाहैनांगौमोन बे रंजाखानायखौ दिनैनो रंजाखानाय बायदि खालामनानै बै समाव गाबहैनो गोनां जायो फरायनायखौ उन खालामलांदों मावनाय दांनाय समाजनि फारसे नोजोर होनायखौ खम उन खालामलांदों न'खरनि फारसे नोजोर लाखिनायखौ खम खालामलांदों गावनि रंजानायखौ सिगां खालामनानै जों बिदिखौ नुदों दिनै जियानो हक आङो सुंथाब मोननैसो पइन्टखौल' बुंलांनोसै सासे लाइमोना धोन जानो थाखाय जोंनि समाजखौ बेंथानो थाखाय माखासे गुनखौ आयत्त खालामनो गोनां जायो बे गुनफोरा मा सेल्फ डिटारमिनेशन पावार बे साफ्रोम लाइमोनाव थानो नांगौ बे सेल्फ डिटारमिनेशन गैयिनि थाखायनो दिनैनि जोंनि लाइमोनफ्रा गोदाव सोराव सेल्फ डिटारमिनेशननि सिङाव मा थायो सेल्फ इस्टिम आत्मगौरब बा आत्मसन्मान गावखौ अनसायनाय गावखौ मोजां मोननायजों लोगोसेनो नोंनि साखाथि बाखाथिनि समाजनि बयखौबो मोजां मोनफानानै बिसोरनि मोजां खामानि मावनाय गावनि मोजां खामानि मावनायजों लोगोसे उसुंसिनि थाखाय बयबो रायजो राजानि थाखाय आइ आफानि थाखाय मोजां खामानि मावनो गुन सोलोंनाय सेल्फ इस्टिमनि सिङाव बे हाबो नों गावखौ मोजां मोनाबा गावनि सायावनो अनसायनाय गैयाबा नोङो खुनु मोजां खामानि मावनानै लानो हाया समाजनि मोजां सिन्था खालामनो हाया रायजो राजानि मोजांखौ बियो हास्थायनो हाया बेनिखायनो जेब्लायबो फार्स्टआव गावखौ मोजां मोनग्रोनांगोन गावनि सायाव फोथायनाय थाग्रोनांगोन गावखौ अनसायग्रोनाय थानो नांगोन बेनि उनाव एक्वायरिं बेस्ट क्वालिटिस थांना थानायाव मा गुनखौ जोंनो नांगौ जायो मा सोलोंथाइखौ जोंनो नांगौ जायो बेखौ आयत्त खालामना लानाय बेखौ खालामना लानो रोङाबानो जोङो आन्दायहैयो सा ससेयावहाय फरायनाया जोंनि थाखाय जिथु गोनांसिन लाइमोनफोरनि थाखाय फरायनायखौ उन खालामनानै माखासे बुस्थुखौसो माखासे खामानिखौ गोनां सानना लानायाव बै समावहाय जाय समाव नों रंजाहैनांगौमोन गोजोनै थांना थाहैनांगौमोन जिराय जानांगौमोन बेखौ नोङो खोमाना लाहैनांगौ जायो फरायनाया गैला गासिबो गोदाव सोराव जाहैगोन सा ससेयाव गारनायनि फरायनायखौ उन खालामदों बिथिंजाय माने नांगौमाया ओरैजाय गोमाहैबाय थागोन
जिथु जोंनो मानसिनि थाखाय गुन नांगौ जानाय गुन मानसिजों गोरोबनो हानाय गुन मोजां खामानि मावनो हानाय गुन मोजां गाज्रि बिजिरनो हानाय गुन बैफोरो मोनसे मोजां बेस्ट क्वालिटिफोरखौ जों आयत्त खालामनो हायाबा एक्वायर खालामनो हायाबा जोङो सानसे समावहाय हाखराव गाब्रहैगोन बेयो रोखा। पजिटिभ पियर कमिउनिकेसन लोगोजों लोगो पजिटिभ माइन्डजों सोमोन्दो खालायनाय। जों समाजाव थांना थानोबा मोनसे मोजां गियान सोलोंनोबा गाव हारसिं जाया सोरखौबा मोजां लोगोखौ जों सिनायनो नांगौ जायो मोजां गुरु जोंनो नांगौ जायो मोजां दैदेनगिरिखौ जों सिनायनानै बिसोरजों सथबनो गोनां जायो। बे जुदि पजिटिभ कमिउनिकेसनजों मानसिफोरजों बेखौ जुदि मावना लानो हायाबा जों सोलोंनांगौ गियानफोरखौ जों मोनजोबनो हाया जायो। ओंखायनो लोगोफोरनि गोहोम लोगोफोरनि बिहोमाखौ जों नागारनो हाया। नों माबा मोनसे बिपदाव गोलैबा नोंखौ लोगोआ हेफाजाब होगोन। दिनै नोङो लोगोजोंनो सुथ्रु जाना थायोबा दिनै नोङो लोगोनि खोथाखौ मानियाबा लोगोजों लोगो जानो रोङाबा जों मालाबा लोगोनिफ्राय जेबो अननाय मोनालासिनो जोङो हारसिं खैफोदाव गोग्लैनांगौ जायो। बेनिखायनो जोङो लोगोफोरखौ जेब्लाबो गावनि आंगो असे हिसाबै पजिटिभ माइन्डआव लानानै माने बै गुनफोरखौ जों सोलोंना लानो नांगौ। सेल्फ इभालुएसन गावखौ नायसंनाय गावनि सिङाव बेसेबां मोजां गुन दं बेखौ गावनो एसे हमनो हानांगौ। गावनि सिङाव मा गाज्रि गुन दं बेखौबो सिनायनो रोंनांगौ। बे मोजां आरो गाज्रिखौ सिनायना लानो रोङैयावनो जोङो दिनै गावनि गुनाफोरखौ दिहुननो हाया जायो। गोबाङानो लाजिगोन गावनियाव जे मोनसे गाज्रि गुन दं गाज्रि आखु दं बेखौ खोन्थाना लाया रावबो लाजियो। हयथ' मोजां गुनबो दं बे मोजांफोरखौबो जोङो सिनायना लानो रोंनांगौ। नोंहा मा मोजां गुन दं मोजांजों गाज्रिजों नों रुजुना नायबाय थालाय गावखौनो सिरि निजोमै मानसिफोरनि सिगाङाव खोन्थानानै लानो लाजिबाबो नों हारसिङै गावखौनो सुनायना नायबाय थानांगौ। मोजाङा मोनबेसे दं गाज्रिया मोनबेसे दं सुनानै नाय बबेया बांसिन दं नोंनाव। मोजाङा बांसिन दंबाथ' मोजां जाबाय गाज्रिया बांसिन दङबानो बै मोजां थाबाबो खामानि होआ बै मोजां मोननैसोआ। ओंखायनो सुना नायबाय थानांगौ आरो गावखौ जोङो सेंग्रा सिख्लाफ्रा मोजाङा बांसिन दं ना गाज्रिया बांसिन दं। गाज्रिया बांसिन दंबा मोनसे बेखौ माइनास खालामलांबाय थानो जों सेस्था खालामनांगौ मोजांखौ बांहोबाय थानांगौ आरो। ओंखायनो बे सेल्फ इभालुएसना जोंनि थाखाय जोबोद गोनां। बेनिफ्राय लिडारशिप रल लानाया जोंनि थाखाय साफ्रोमनिबो गोनां। जोङो सिगां जानांगौ सिगां जानानै उननिखौ जेब्लाबो बोना लाबोनो सेस्था खालामनांगौ। गाव दैदेनगिरि जानानै उननि फैनाय गथ' गथायफोरखौ मोजां लामाजों लाबोनायनि जिथु गुन बेखौ साफ्रोम लाइमोनफ्रा लानो रोंनांगौ। बेनिफ्राय फेमिलि सापर्टिं पावार जोंनि साफ्रोम लाइमोनफोरखौ नुयो माने फेमिलिनि सायाव गावनि न'खरनि सायाव नोजोर लाखिया गोबाङानो। गाव मोनजाबानो जाबाय मोनगानबानो जाबाय बाइक मोनबानो जाबाय मबाइल मोनबानो जाबाय न'खरा बिमा बिफाया जिखि जाया। नाथाय बिमा बिफाखौ सापर्ट खालामनाय न'खरखौ सापर्ट खालामनाय पावारा साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरनाव उन्दैनिफ्राय थानो नांगौ। बेसो न'खर अननायनि नेरसोन जायो। बिमा बिफानि सायाव नोजोर लाखिनो रोंनांगौ जों साफ्रोमबो गथ' गथायफ्रा लाइमोनफ्रा। नोंनि बिमाया लेखा रोङा जानो हागौ बिफाया लेखा रोङा जानो हागौ नाथाय बिमाया बिफाया माबायदि खस्थ' खालामदों बेखौ एसे मिथिनांगोन। दिनै नोंनि लब लालसनि थाखाय नोंनि बिलासि जिबन दैदेननो थाखाय सेंग्रा सिख्लाया फिसालाफ्रा फिसाजोफ्रा बिमा बिफानाव दाबि गारि मथर बायदि रोखोम अनेक जोंख्लाब माख्लाबखौ लुबैनानै बिमा बिफानि जिथु गोसो सिङावनि सानना थानाय बेखौ जुदि जों बुजिनो नाजायाबा न'खरा माने असान्ति जायो। बाथ्रायाव दङ जायनि न'खराव बिमा बिफाया बुजिनाय बिजिरनो गोरों बे न'खरा गोजोन जायो। नाथाय जायनि न'खरनि गथ' गथाय फिसाला फिसाजोफ्रा बिमा बिफानि बुजिनायजों समान थांफाया बे न'खरा माने नोरोग बायदि जायो। ओंखायनो बिमा बिफाजों लोगोसे फिसाला फिसाजोफ्रा मोजां बुजिनाय जुदि खोथा मानिनाय थायोबा बे न'खरा सोरगो बायदि जायो होननानै गेदेमा सुबुंफ्रा बुंलाङो। ओंखायनो जोङो न'खर सापर्टिं फेमिलि सापर्टिं गुना सेंग्रा सिख्लाफोरनाव थानो नांगौ। न'खरनि गासै सोद्रोमाफोरजों मोजां सोमोन्दो खानाय बिदाजों फंबायजों मोजां सोमोन्दो गैयाबा बिब'जों बिनानावजों मोजां सोमोन्दो गैयाबा
फिसालाजों बिफाजों मोजां सोमोन्दो गैयाबा सिरि सिरि खोथा बाथ्रा गैया, जानायाव समान जाया, ज' जाफाया, गावबागाव फारसा फारसि, फिसाजोआ दाबसेयाव फिसालाया दाबसेयाव गोथै बायदि ओंखाम जानाय, नैबे न'खरनि गाज्रि लैखोन जायो आरो। ओंखायनो सानाव जेब्ला जेरावखि जेखि खामानि मावा, मोनाबिलि समाव ओंखामा जेब्लाबो मोनसे बेंखनावनो जानो नांगौ। मोखांजों मोखां नायनानै ओंखाम जानाया थानो नांगौ बयनिबो न'खराव। बे गैयाबानो फिसाला फिसाजो बिमा बिफा सोमोन्दोआ मोजां जाया। बे ओंखाम जानायनिफ्राय आराम्भ जायो जोंनि न'खरनि अनलायनाया। बेनि थाखाय जोंनि गेजेराव न'खरनि गासै सोद्रोमाफोरनि गेजेराव मोजां अनलायनाय, समान अनलायनाया थानो नांगौ। न'खरनि सोरबिथिंखौ नायसननो रोंनाय, न'खराव मा जादों मा जाया, न'खरनि उन मोनगिरियाथ' फिसालायानो फिसाजोआनो नालाय, न'खरनि सोरबिथिंखौ जोङो सिनायनो रोंनो नांगौ। मा जालांदों, न'खरा बोरैहाय डेभेलप जालांगोन, बेफोरनि फारसे सिन्ताधाराया थानो नांगौ। न'खरनि कन्डिसन, न'खरनि सोरबिथिंखौ नायसननो रोङाबानो फिसाला फिसाजोआ न'खरखौ नाख्रेबनानैबाबो गावनि नांगौखौल' हासिल खालामनो नागिरो। बे गुनखौ जों नागारनांगौ। न'खराव गोजोन आरो जौगानाय लाबोनायनि माखासे राहाफारि, थाखा फैसा खामायनाय, हा हु माइ दैफ्रा बोरै फैगोन, बेफोरखौ फिसाला फिसाजोफ्रा सिन्था खालामनो रोंनाय जानो नांगौ। बेनिफ्राय समाजारि बिबान, कन्ट्रिबिउसन टु ससाइटि, जोंनि साफ्रोम लाइमोनफ्रा लेखा फरा रोंनानै गावनि रोंनायखौ गाव हारसिङावल' बाहायबाय थायालासिनो नोंनि रोंनायखौ समाजाव बाहायनो नांगौ। नों लेखा रोंबाय, MA BA जाबाय, साख्रि लिरबाय, इन्टारभिउ लानानै साख्रि मोनबाय। नोंनि सोलोंथायारि जिथु रोंनाय रानाय, बेफोरखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनांगोन। समाजाव माखासे फरायसाफोर स्कुल गारनाय दं, सोलोंथाइखौ मोजां मोनथियै दं, बिसोरखौ जों हेल्प खालामनांगोन। स्कुलखौ जों मानो फरायफुंजोबनांगौ, स्कुलखौ जों मानो गारनाङा, आद्रा सोलोंथाइ खालामोबा मा जायो जोंनि जिउआवहाय, बेफोरखौ जोङो गोरों गोराफ्रा नोजोर होनो रोंनांगोन। लाइमोनफ्रा सापर्ट होलायनांगोन। बेनिफ्राय समाजनि गाज्रि जिथु आखुथायफोर, समाज बेरेखा हाबाफोर, बेफोरखौ बोस्रांनायनि माखासे राहाफारिखौ लाइमोनफ्रा लानो नांगौ। नाथाय जों नुयो समाजनि गासिबो बेरेखा खामानिफ्रा बांसिन लाइमोनफोरनिफ्रायसो जायो। लाइमोनफ्रा बोस्रांनांगौसो समाजनि बेरेखा खामानिफोरखौ, नाथाय लाइमोनफ्रासो समाजनि बेरेखा खामानिखौ मावनो आवगायग्रोनाय जों नुनो मोनो। समाज बेरेखा खामानिया मा मा? समाज बेरेखा खामानिया बे फरायसालि नागारनाय, फरायनायखौ दोनथ'नाय, बे मोनसे समाजनि थाखाय बिराद गिदिर जेंना। सोलोंथाइखौ आद्रा खालामनाय, बेखौ जेरैखि जाया जों सोलोंनायखौ आबुं खालामनो नांगौ। मावनो दांनो बानाय, न'खरनि खामानि दामानिखौ मावनो बानाय, समाजनि खामानिखौ मावनो बानाय, समाजाव हेफाजाब होनो गोसो गैयै, लैहोर लैहोर ओंखारनाय हुदा गैयै, बेफोरो जोंनि थाखाय समाजारि जेंना। फेग्रा मुवा बाहायनाय समाजनि बेसेबांबा गिदिर जेंना जानानै दं दिनै। रंजानायनि मुवा हिसाबै बाहायनायाव दिनै जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा माने हाखरथिं दावबायलांबाय थानाय, हाखरथिं थांबाय थानाय जों नुदों। बै फेग्रा मुवा बाहायनाय, बिरि सिगारेट, थांखु बायदि रोखोम अनेक, बेफोरखौ जोङो लाइमोन समाजनिफ्राय बोखारनो हायाबा जों लाइमोनफ्रा माने हाखराव सानसे समाव जे गोलैगोन बे रोखाखा। जों नुयो उन्दै उन्दै ME स्कुलाव फरायनायनिफ्राय सिगारेट सोबखुमानाय, बिरि सोबखुमानाय, थांखु सादा जानाय। उदालगुरियाव मोनसे मिनिथावथाव घटना, सासे फरायसाया ME स्कुलाव फरायनाय सिगारेट सोबखुमाबाय थाबाय, फोरोंगिरिया नुबाय, सिगारेटखौ आखायाव लाखुमानानै पकेटाव थ्रोब सोना लाखुमाबाय, पकेटा खामजोबलायनाय, गावनि लंपेन्ट पकेटानो खामबाय सिगारेटखौ लाखुमा हरनायाव मास्टारखौ नुनानै। दा बेफोरो खम लासिंसिं बियो गावनि फरायसा जिउखौनो माने डिग्रेड खालामना लानाय जाहैयो। जों बिमा बिफाया मिथिस्लाबा गाव गावनि गथ'फ्रा सोर मा मा जाखोमादों, मा मा लोंखोमादों। बेफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ जोङो लाइमोन समाजाव जों गारथारनांगोन आरो। ड्राग्स, दाथ' ड्राग्सआ ओरैबायदि गाज्रि खालामबाय, रावबो मिथिया। ड्राग्स बाहायखोमानाय सुबुङा बांगासिनो दं, जों रावबो मिथिया। जुमायखौथ' खुला खुलि बयबो लोंलायलायो, जालायलायो, ना बेदर बायदि रोखोम। नाथाय ड्राग्सखौ खुला खुलि बाहायनो हाया नालाय, ओंखायनो रावबो मिथिया। उनाव जेला बे गथ'आ, सासे सेंग्रा सासे सिख्लाया हाखराव गोग्लैयो, फाग्ला रोखोम जाहैयो, होमबासो बयबो मिथियो हा बियो ड्राग्ससो लायोमोन होनलायनाय। ओंखायनो साबधान बिमा बिफाफ्रा, नोंनि फिसाला फिसाजोआ सिरि सिरि माबा जाखोमादों नामा, सोरजों लोगो जादों,
मा बेबहार खालामदों एसे हमनो हायो आन्दाज खालामनांगौ जों बेफोरखौ खुद जों मेगनजों नुबाय जायखौ जों फोथायाखैमोन जायखौ जों सानाखैमोन बेबायदि मानसियानो सिरि सिरि ड्राग्स लाखुमानाय जों नुबाय आरो बिमा बिफाया हमनोनो हाया समाजनि गिदिर गोलावा पात्ताबो मोना बेबायदि बेबहार खालामो होननानै होमबा बेफोरो समाजनि बेसेबांबा गिदिर खैफोद बेफोरो उन्दै बैसोआव जुलि जानायफोरा जोंनि समाजनि थाखाय बेसेबांबा खैफोद गोनां फरायनायखौ गारदों क्लास 9 10आवनो गारदों गोसथोलायनायजों लाना खारलायदों बिमा बिफाखौ हाखराव खोलैदों बुजायनायखौ लाया गिदिर गोलावखौ नाथ्रोद हरो गिदिर गोलावनि बाथ्राफोरखौ दिनै एबसु अफिसाव मिटिं खालामनो गोनां जादों लासिं सिं उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बिमा बिफाफोरखौ लानानै बेफोरबायदि गावनि जिउखौ खोमसि हाखरथि नाथ्रोद हरनाय फरायनायखौ गारनानै ना गियान सोलोंनो हादों ना सोलोंथाइखौनो लानो हादों हाबाया जाबाय उनावहाय न'खरफ्रा गन्दगल थावरिला बेफोरबायदि न'खरा जों नुदों जाहाथे बेफोरबायदि जाया बेफोर समाजनि बेरेखा खामानिफोरखौ जोङो सिनायनानै जों एंगारनो रोंनांगोन आङो जोबनायाव बेखौल' बुंनोसै जोङो साफ्रोमबो लाइमोनफोरा मोनसे गोथों लामाखौ सायख'नानै लानो रोंनांगोन बे लामा सायख'नाया जोंनि थाखाय जोबोद गोनां जोंनि लाइमोनफ्रा थांखियालाय लायो गिदिर गिदिर मानसि जागोन मोजां खामानि मावगोन आं ओरै जागोन थोरै जागोन नंगौ जों सिमांखौ नुनो नांगौ सिमांखौ लानो रोंनांगौ सिमांखौ नुनानै बे सिमांखौ मोगथां खालामनो जों रोंनांगौ नाथाय सिमांखौ मोगथां खालामनायनि लामा सायख'नायाव गोरोन्थि जायो जोंना बे गोरोन्थि लामाखौ लाफ्लांबानो जोंनि सिमांफ्रा जाफुङा नों डक्टर जानो नागिरबाबो डक्टर जानो हाया इन्जिनियार जानो नागिरबाबो इन्जिनियार जानो हानाय नङा सासे मोजां मानसि जानो सानबाबो बै लामा सायख'नाया गोरोन्थि जाफ्लाङोबा जोङो बै थांखियाव सौहैनो हाया बेनिखायनो लामा सायख'नायाव नों जुदि आगोर मोनाखैबा आन्दायनाय बायदि मोनदोंबा गोरों गोराफोरनाव एसे सोंस्ल'नांगौ गामिनि गिदिर गोलावफोरनाव सोंनांगौ फोरोंगुरुफोरखौ लोगो हमनानै सोंनांगौ आं ओरैबायदि जानोमोन आंनो गाइडलाइन नांगौ बोरैबा रावनावबो सोंस्लुआ मास्लुआ गाव हारसिं जुदि बोरैबा जुदि गोरोन्थि लामाखौ लाफ्लाङो होमबा नोंनि थांखिया जाफुंनायबो नङा हयथ' नोङो माने थांखियाथ' बाददों नोङो हयथ' हाखरथिंबो थांफ्लांनो हागौ ओंखायनो श्री कृष्णआ बुंदों साक्सेसखौ नांगौबा नोंनि सायख'नाय लामा सायख'नाया थिग जानांगौ गोरोन्थि लामा सायख'फ्लाङोबा जोंनि साक्सेसआ जायालासे फैलर जायो जोबथानायाव आं लाइमोनफोरनि थाखाय दोंसे खन्थाइ बुंनानै फोजोबनोसै आं खन्थाइखौ मैयासो लिरब्रबदों जिल्ला बर' थुनलाइ आफादा बिहरबाय थानायाव आं बेखौबो हरबाय खन्थाइया लाइमोनफोरखौ लानानैनो सुंद' दोंसे सनेट खन्थाइ 14 सिरिनि सनेट खन्थाइ आं फरायथिनानै दोनथ'नोसै लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बानायनाय लिरनाय दोंसे सुंद' खन्थाइ हांखौ नों लानांगोन गोदोना सेरते जानानैबो खुगा गन्थं खाथे जानानैबो जायसो हां लानो हादों बिसोर मिथिगौ हांनि बेसेनखौ सिमब्रेनाय बारहुंखानि गेजेरावबो गसंनानै सुदेम बारखौ जायनो नेथ'नो रोंदों जिउनि जोबथा रंजानायखौ बिनो मोनदों जिउखौ मोजां मोनदोंब्ला मोजाङै थांना थानायानो थार सुबुंथिनि नेरसोन हांखौ नों लानांगोन रोजा रोजा जिबख्रिफोरखौ गोथाङै लाखिनो लांदां मेगननि सिमांखौ जाफुंहोनो फारनै आखाइनि गोहोखौ बुहुमाव दिन्थिनो बुहुमाव मानसि बायदियै गोजोरै थांनानै थानो 14 सिरिनिल' खन्थाइ बियो बेयाव लाइमोनफोरनिनो बियो बाथ्राफ्रा हाबना दं गोदोना सेरते जानाय माने जेंना जेंसि गासैबो जोंनि दुखु खस्थ' हां मोना आगोन गोमानाय समावबाबो जुदि नों हांखौ लानो रोङोबा खुगा गन्थं खाथे जानानैबो जुदि नों हां लानो रोङोबा होमबासो बे जिउनि देरहासारनायखौ मोनहैखागोन जोबनायाव जुदि हांखौ नों हगारबायबाथाय नों गैखालाबो जायगायावनो थैखाबायबो बारहुंखानि गेजेरावबो गसंनानै जाय निजोम सुदेम बारखौ नेथ'नो रोङो बुखार जायालासिनो बुथ्रोद जायालासिनो गोसो बायग्लियाजासिनो गोसोखौ हगारसारालासिनो बेबायदि मानसियासो सुदेम बारखौ मोनहैखागोनबो ओंखायनो नों हांखौ लानो नांगोन नोङो नोंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय नोंनि फारनै आखाइनि गोहोखौ बुहुमाव दिन्थिनो थाखाय नों हांखौ लाखाथारगोन नों थांना थाथारनांगोन अब्लासो नोङो सिमांखौ जाफुंहोनो हागोन
जोबनायाव आं बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय जासिनानै आंनि बे सुंद' बुंथिनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। आङो आइ आफामोननिफ्राय बिदायखौ लानाय जासिगोन। एसेयावनो दोनथ'बाय। ओम।